सिगांसिनथाराव आफा इसोरखौ हामबाय होननानै बुंदों। बेजों लोगोसे जोंनि बे एनबि प्रडाक्शनखौ अनसायगिरि आरो मोजां मोनगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि गोजोननायखौ आङो जासिहरग्रोनाय जासै। जोङो थांनाय माखासे सानफोरनि गेजेराव मेथाइ बादायलायनाय होदोंमोन। बे मेथाइ बादायलायनाय होनाया दिनै फैयै फैयै सेप्तेम्बरनि 1 तारिख फाइनालनि सम सफैबाय। जोङो दा बे फाइनालनि समावहाय जे जायफ्रा उथ्रिसारनो हादों बेखौ जोङो प्राइज होनो आखायाव लाबाय आरो बे प्राइजखौ जोङो जाजमेन्टफोर जोङो साब्रै सायख'नानै दोनदोंमोन। बे साब्रैनि गेजेराव जोंनि गेजेराव सानै नुजाफैनानै दङ। जोंनि गेजेराव जे आदै रबार्ट बिथाङा जोंजों लोगोसे दङ आरो बेजों लोगोसे प्रलिता बिथाङाबो जोंजों लोगोसे दङ आरो सानै दंबावोमोन। बिसोरो माखासे उसुबिदानि थाखाय जोंजों नुजाथिफैनो हायाखिसै। थेवबो जोङो बे सानैनि गेजेरजोंनो जोङो बे जे प्राइज बे प्राइजखौहाय बिथांमोननो होनाय जासिगोन। जोंनि गेजेराव 11 जन जोङो मेथाइ बादायारिफोरखौ जोङो मोननो हादों। बिथांमोननि मुं फारिलाइखौ आङो फरायनानै खोन्थालांनो सानबाय। 1 नाम्बाराव दङ जिरिक मुसाहारि, जाम्बुगुरि NLC चार्च, बिथाङा जोबोर मोजाङैनो खननानै हरदों। 2 नाम्बाराव दं दावहारु नार्जारि, थाकामपुर बिलिभार चार्च, बिथाङाबो जोबोर मोजां खननानै हरदों। 3 नाम्बाराव दं सान्तना नार्जारि, नास्रायबिल NLC चार्च, बिथाङाबो जोबोर मोजाङै खननानै हरदों। 4 नाम्बाराव दं आन्जलि इसवारि, अक्सिगुरि PIC, बिथाङाबो जोबोर मोजां खननानै हरदों। 5 नाम्बाराव दं जिरस नार्जारि, जानालिगाव NLC चार्च, बिथाङाबो जोबोर मोजां खननानै हरदों। 6 नाम्बाराव दं बिराज नार्जारि, दिखियाजुलि थाइगिरगुरि बेप्टिस्ट चार्च, बिथाङाबो जोबोर मोजां खननानै हरदों। 7 नाम्बाराव दं फुंजा इसवारि, जानालिगाव CNI चार्च, बिथाङाबो जोबोर मोजां खननानै हरदों। 8 नाम्बाराव दं मिजिं नार्जारि, बलमजरा RC चार्च, बिथाङाबो मोजांथारै खननानै हरदों। 9 नाम्बाराव दं रिथिला नार्जारि, खाग्राबारि NLC चार्च, बिथाङाबो मोजांथारै खननानै हरदों। 10 नाम्बाराव दं अनुप कुमार नार्जारि, बसगाव NLC चार्च, बिथाङाबो जोबोर मोजां खननानै हरदों। 11 नाम्बाराव दं बिजय बर' फ्रम बक' कामरुप, बिथाङाबो मोजांथारै खननानै हरदों। बिथांनि चार्जखौ होनाय जायाखै। मेथाइ बादायगिरि साफ्रोमबो बिथांमोनखौ साबायखर जासिदों। बिथांमोना मोजांथारैनो खननानै खोनासंहोबाय आरो बिथांमोनखौ साबायखर होदों। गोसो गुदुङै बेबायदि जे अनलाइननि गेजेरजों जे बादायनायखौहाय जेरैबायदि इउटुबाव नुनो हादों बेबायदिनो बिथांमोना गोसो गुदुङैनो बादायलायदों। बिथांमोनखौ आसा खालामदों इयुननि समफ्रावबो बेबायदिनो मोजांथारै बाहागो लाबावगोन होननानै। मानोना जोङो बेफोरबायदिजोंनो इसोरनि मुंफोरखौ गौरब प्रशंसा खालामनो हायो आरो जोङो इयुन जोलै जे इयुननि मानसिफोर बिसोरखौबो जोङो गोसो गुदुं खालामनानै होलांनो हायो, जों लामा दिन्थिलांनो हायो। बेखायनो साफ्रोमखौबो आङो साबायखर जासिनायजों लोगोसे दिनैनि बे जे उइनार जानाय बा हेड थांनाय सेकेन्ड थांनाय बिथांमोननि मुंफोरखौ आङो खोन्थाथिनो थाखाय जोंनि गेजेराव सफैनो हानाय जोंनिनो आदै रबार्टनो आङो गथायनानै होनाय जाबाय। सिगाङावनो इसोरखौ हामबाय होनदों। बेजों लोगोसे जेसेबांनाखि बेवहाय थांनाय आगष्ट मासावहाय जे मेथाइ बादायलायनायफोरनि मुंफोरखौहाय होदोंमोन, बे दानि 11 जन मुंफोरखौहाय बावैसो सिगां जाय जोंनिनो मानगोनां जे बियादैया बुंथिलांखाबाय। दा बिनि थाखाय साफ्रोमनिसिम आंबो साबायखरखौ दोनसै। बे 11 जननि गेजेरावहाय सानैया फार्स्ट सेकेन्ड बे प्राइजफोरखौहाय मोननो हागोन। दा बिनि गेजेरावहाय साननो नाङा दे आङो जे बेबादिनो प्राइजफोरखौ मोनाखै, बेफोरखौ लानानैहाय दुखु जानो नाङा एबा गावखौहाय दुरबलाव लानो नाङा। मानोना सानसेब्लाबो बेबादि नाजानानै जे बे प्राइजआवहाय मोननो थाखाय जे नाजानांगौ। दा आङो बे सानैनि मुंखौ जे फार्स्ट सेकेन्ड बेखौहाय आङो खोन्थानानै होनो थाखाय आङो आखायाव लाबाय। उइनारावहाय फार्स्ट प्राइजआवहाय दङ बिथां जेरिक मुसाहारि, जे जाम्बुगुरि NLC चार्चनिफ्राय, आरो नैथियावहाय जे श्रीमती फुंजा इसवारि, बिथाङानो जाहैबाय जानालिगाव
चेन्नाइ सासनिफ्राय बे सानै देरहागिरिफोरनिसिम जोंनि एनबि प्रडाक्सननिफ्राय बाख्नायथिखौहाय दोनसै बेजों लोगोसे आंनि बिबुंथिखौ एसेयावनो दोननाय जाबाय गोजोन्थों दा आङो बेखौहाय जोंनिनो मानगोनां बिथांनो आङो होफिननाय जाबाय गोजोननाय थाबाय जोंनि मानगोनां आदै रबार्टनिसिम जोंनि देरहागिरिफोरनि मुंखौ फारियै खोन्थानानै होनायनि थाखाय जों भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखिसै बेखिनियावनो दोनथ'बाय जाय सानै देरहागिरि सुबुं बिथांमोना स्क्रिनाव होखानाय जे मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामदो आरो जोबनायाव आं खनसेबाव एनबि प्रडाक्सननि जानानै बयखौबो बरायनाय थाबाय गोजोन्थों